खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। गाहाय रादाबफोराव दङ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि एमसिएलएफोरा लिलि हटेलावनो नोजोरबन्दी जानानै दं। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ गोरोन्थिनि निमाहा बिदों। आन्डार दा साल ट्री 2020 मायथाइनि हाइजिन थियेटार फेस्टिभेलआ जाबाय। हलिचरन नार्जारिया आइएसएलआव गल सोनो हादों। दानिया आबुं रादाब। बिटिसिआव गोदान सरकार फैनायजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों दैदेनगिरि दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि इसाराजों बिटिसिआ सोलिनाय नङा होनना बुंनायखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ उल्टायै हाग्रामानि खोथाजों दुनिया सोलिगोन नामा होननानै सोङो। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ इउपिपिएल हान्जानि मानसिफोरा बिपिएफनि सायाव इनाय हाबा मावगासिनो दं होननानै बुंनायजों लोगोसे जानानै थांनाय बिटिसिनि गोदान मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारियाव लिंहराखै होननानै बुङो। गुबुन फारसेथिं एमपि नब कुमार सरनीया बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिखौ नोजोर होनानै बानबुंथियाव हाग्रामा महिलारिया एमसिएलए बायनानै बिटिसि सरकार दानो नाजानाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानै बुङो। मख'नो गोनांदि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि देरहानाय एमसिएलएफोरखौ दासिमबो गुवाहाटीनि लिलि हटेलाव नोजोरबन्दी खालामनानै दोनगासिनो दङ। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि एमसिएलएफोरखौ नोजोरबन्दी खालामनानै दोननायनि फिननायाव बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ हटेल सिङाव ओरैनो थायाखै, बिटिआरखौ मोजाङै सामलायनो प्लेनिं बानायदों होननानै फोरमायो। मैया क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रिनफिल्डआव बिटिसि सरकारनि गाहाय खुंगिरि महरै प्रमद बर'आ समायखिरा लानाय हाबाफारिया गाजा-गोमजायै जानानै थाङो। बे हाबाफारियाव प्रमद बर' बिबुंथि होबाय थानाय समाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव आरो बुंनो थालांबाय होननानै बुंदों। प्रमद बर' बिथाङा बेबायदि बुंफ्लांनायनि थाखाय निमाहा बियो, लोगोसे गासैखौबो गोरोन्थि बुजिलायनाङा होननानै बुङो। আজি যিটো আমাৰ ভোট টেকিং চেৰেমনি হ'ল, ইয়াত মোৰ এড্ৰেছিঙত আমাৰ অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যিটো হেল্থ এণ্ড এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ, এই শব্দ দুটা কওঁতে মাজৰ আৰুটো ৰৈ গৈছে বুলি কৈছে। আৰু সেইকাৰণে কোনোবা ছ'চিয়েল মিডিয়াত বহুত কিবা কিবি কৈ আছে বোলে কি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মানে CM কৰিলে, কিবা কৰিলে। তো এনেকুৱা কথা নাই, এই আৰুটো মানে তাত ৰৈ গৈছে। গতিকে মই অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে সেইটো তেনেকুৱা কৰিব নালাগে, আৰু ভৱিষ্যতত স্পীচ দিলে আৰুটো মই খুব গুৰুত্ব দিম, মানে আৰুটোৰ কাৰণে আজি সেইটো হ'ল। গতিকে মোৰ ইণ্টেনশ্যন তেনেকুৱা নাই, যোনটো যি পষ্টত থাকে সেই পষ্টৰ সন্মানটো মই দিম, মোৰ এনেকুৱা কোনো ইণ্টেনশ্যন নাই। গতিকে অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াই যাতে বেয়া নাপায়, আৰু আমাৰ হেল্থ এণ্ড এডুকেশ্যন মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াও বেয়া নাপায়। बादुं दुप्पा कला केन्द्रनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 11थि आन्डार दा साल ट्री 2020 हाइजिन थियेटार फेस्टिभेलआ मैया फुंनि 9:30 जागायो। आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो राभा हासं अट'नमास काउन्सिलनि सुंथानायाव जानाय बे हाबाफारिखौ नेशनेल बुक ट्रास्ट आगु डिरेक्टर रीता चौधुरीया सुक्राझार जरापानि मुसुखायाव आलारि बाथि सावनायजों लोगोसे नायजाब सिथ्लाखौ बेखेवो। बेखेवनायनि उनाव नायजाब सिथ्लायाव धनन्जय राभानि लिरनाय आरो बिथोन होनाय नायजाब फारांखाय खापखौ दिन्थिनाय जायो। मैया 15 दिसेम्बराव तिलक मैदान स्टेडियामाव जानानै थांनाय हिर' आइएसएलआव हायद्राबाद एफसिजों लोगोसे एससी इस्ट बेंगलजों 3-2 गलाव देरहानो हादों। लोगोसे हलिचरन नार्जारिया गलसे सोनो हादोंमोन। It is Nazari, Halicharan Nazari, who profits from another assist from Liston Colasso. What a mature ball that was. I mean, how many times do you see youngsters get in there and just want to lash at goal themselves? This is brilliant from Liston. दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।